आच्चा, बियो जोबोद उसुबिदा जादों। मानो होनना बुङोब्ला बे रडआ लामाया जोंनि तामुलपुर गरेस्वर सकनिफ्राय आप टु जोंनि बे गरेस्वर कावरुबाहा बिथिं थांनाय लामामोन। दा बेनि जोंनि बोरलिया दैमा जारखनानि बे बोरलिया दैमाया दिनै दालाङा 1:30आव साननि 1:30आव लहानि दालाङा बायनानै थांबाय। बेनिखायनो जोंनि जिखिनि थांलाय फैलाय हान्थिनाय गथ'फोर दङ बा जोंनि पाब्लिकफोर दङ आरो फरायसा फरायसुलिफोर दङ स्कुलाव थांनाय, बिसोरो बिराद उसुबिदायाव गोलैदों। मानो होनना बुङोब्ला बे लामाजोंनो जोङो फरायसुलि फरायसुला आरो लोगोसे पाब्लिकफोर थांलाय फैलाय खालामो। बिराद उसुबिदायाव गोलैना दङ लहानि दलाङा बायनायनि थाखाय। আজি दिनै 17 बोसोर जालांबाय बे लहानि दलाङा बे जोरनानै थालिया, मानोना खुन्थियाफोराबो बायना थांजोब्बाय। बेनिखायनो बे लहानि दलाङा बायलांबाय, जिहेथु बानपानि जाबाय नालाय, दैबाना जाबाय। दा नैबे लहानि माने माबाखौ आरसिसि ब्रिजखौ जाहाथे थाब लुफुंना होयो, बेनि थाखाय जोङो सरकारनिसिम खावलायनाय थाबाय, जाहाथे नैबे लहानि दलांखौ थाब थाब लुफुंनानै होयो। होमबासो जोंनि जिखिनि थांलाय फैलाय लामा बेयो थांलाय फैलाय खालामनो हागोन। आरो लोगोसे जोंहा नै स्कुलाव 2 तारिखनिफ्राय 2 जुननिफ्राय गुणत्सब फैबाय थादों। बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो, जिहेथु थांनो हायाब्ला स्कुलाव गुणत्सबाव बोरै होनो, गुणत्सबखौ बोरै खालामनो, फरायसा फरायसुलिफोरा बोरै गुणत्सबखौ खालामनो। बेनिखायनो जों बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायनाय थाबाय, जाहाथे नैबे आरसिसि दालांखौ जाहाथे थाब लुफुंना होयो। अब्लासो जोङो जोंनिफ्राय मोजां मोनगोन। आरो जोंनि जिखिनि जारखना, बेलबारि, सन्तला, बिथिं गान्धिबारि आरो सोमलिबारि, गुरमु, बेसोर गासैबो बेजों लोगोसे गासैबो जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरा बेजों थांलाय फैलाय खालामो। बे दालाङा जाब्लासो बेफार फालांगि खालामनायानो जा बा फरायसा फरायसुलि थांलाय फैलाय खालामनायानो जा, बे दालाङा जाबासो जोंहा मोजां सुबिदा जागोन। सुबिदा जायोब्लासो जोङो जोंनि थांखिफोरखौ गोजौ फारसे लांनो हागोन। बेखिनियानो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। जिहेथु बेखौ सरकारफोरा माबाफोर खबर लाफैदोंना लाफैयाखै? आच्चा, दिनै जिथुनाखि जोंनि बिटिसि सरकारनि चिफ बिथाङा जोंनि खावलायनाय लेखा बिथाङा दिनै फैदोंमोन, एसे नायनानै थांफायबाय। बिथाङा जोंनो खोथा होलांदो गाबोननिफ्रायनो माने थिग सेन्ट ग्रेबेल होनानै थांलाय फैलाय खालामनो हानाय बेब'स्थाखौ खालामना होगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंनानै गालांदो। दा बिथांनिसिम जोङो साबायखर बावबाय, जाहाथे बिथाङा फैनानै बे हाल सालखौ नायनानै थांफायबाय, जेला बिथाङा मावनो हागोन होनना बुंदों। दा बिथांनिसिम साबायखर थाबाय जोङो।